ओरैहाय बेबायदि बानायदों सेमेन्टनि बायदिनो होमबाबो सेमेन्टनिफ्रायसो साबसिन लोगोफोर खाथियाव थांनानै नायनि नायलांबाय था सिङाव हाबबाय नै माथो जुबिन गार्डआनो खाथियाव मोखाङाव दं बयखौबो बेबायदि जानो फोरोङो खोमा ना मा होननांगौ नै ओरैहाय नै सेरजा दामनाय दं ओरैहाय थांनानै नायबावनि बासजों फैयोब्ला 500 कारजों फैयोब्ला 200 बाइकजों 100 नायलांबाय था एक्सप' दं फैसा बुरजा लानानै फैखानांगोन एक्सप'आव गोबां रोखोमनि फेस्टिभेलाव मोनग्रा बुस्थुफोरखौ मोनजोबगोनानो लोगोफोर नायलांबाय था नै बिथिंनिफ्राय दखान स्टार्ट जाजेनबाय दखानफ्रा मेलाखासै नै ओरैहाय एक्सप' दङ सोंनायनि दखानफ्रा माबायदि सोलिदों दखाना माबायदि सोलिदों आब' मोजां फाननो हादों दा गैथ'आ ना देग्लाय देरसिन होनदों नंगौ नामा देरसिन देग्लाय देरसिन साबसिनबो दै खलफ्रा मेला होननाय खोनादों नंगौ नामा हाद्रि हाला जायोब्ला दै लुबाय थायो होनबाय थादों नंगौ नामा लुयो नंजोबगौनो दा नोंसिनाल' फाननो हानाया जाथ'वाखै आरो बेसेबां होनांगौ नोंसोरलाय दखाननि थाखाय होनांगौ बिदिनो सानसेयाव बेसेबां होनांगौ 300 200 बिदि होनांगौ हरै ओरैहाय फिथाबो मोनजायो माबायदि सोलिदोंथाय आब'मोनहा फिथा दखाना माबायदि सोलिदों माबायदि सोलिदों मोजां सोलिगासिनो ना देग्लाय साबसिन होनदों नंगौ नामा आदा साबसिन ना दैनि बेबस्थाफ्रा माबायदि दैनि बेबस्थायाथ' थिगैनो दं कला मोननैखा कल होजोबथारदोंना जेरावबो ओमफ्राय हाद्रि हालाफ्रा देग्लाय हाद्रि हाला गैया देग्लाय साबसिन दै लुबाय थादों नामा दै लुखादों दा खय थारिखनिफ्राय जाजेनामोनलाय बेयो 13निफ्राय खय थारिखसिम थागोन जानुवारि लास्ट बा बिराद गोबाव लोगोफोर फैसा लानानै फैखानांगोन नै फिथाबो मोनजायो ओरै मा जानो गोसो मोनजायो नै आब' ना माबा देग्लिनायसोलाय मोनजागोन आब'आ मा देदों पियाजिसो एवनो नागिरदों आं पियाजि एवनो मा संगोन साना दङ साना दाउदै दखाना मोजां सोलिदों दा दखानालाय बिदिनोसै दामानि ओमफ्राय बेसे होनांगौ सानसेयाव नोंसोरलाय सानसेयाव 200 होनांगौ गोबां दखान दं गंसेयाव 200 गाहाम होनांगौनो लोगोफोर दा नोंथांमोनहा फैनानै इन्जय खालामफै वा अमा हांनाय दाउ हांनाय गासिबो रेडि जाजोबखाबायानो रेडि जाबायना आदामोन जाबाय फैनो हागोन लोगोफोर थाब फैदो नै दखानफ्रा मेरलाथार मोजां सोलिदों दा आदा सोलिगासिनो ना देग्लायहाय साबसिन होननाय खोनादों नंगौ नामा साबसिन बरिया दे फाननो नोंसिना सेला मोजां जागासिनो दं दे फुरा रेडि बेफोर गासिबो दखानजोब लोगोफोर गोबांथार दखान दं ओरै एक्सप' बैथिंजाय बे एक्सप'खौ थांनानै देखायनि एसे चल' मोनफैबाय आरो नै एक्सप' गोबां रोखोमनि बुस्थु मोननो हागोन लोगोफोर नैबे एक्सप'आव फैसा बुरजा लानानै फै हाबलांनि सिङाव रेडि जाजोब्बायानो नै फुरा 150 150 300 200 100 फुरा रेडि सिङाव हाबफैबायानो नै फुरा सोलिगासिनो दं बायनाय फाननाय गथ'फोरनि रेडि हइसे दादा रेडि हइसे ना नाय रेडि हइसे फुरा फैबानो जाबाय लोगोफोर नै फुरा रेडि जाजोब्बाय आरो इटा नै बाय हेलिकप्टार दङ हेलिकप्टार ना रेडि আছে ना नाय কিমান 50 কয় ঘন্টা পাবো 50 10 राउंड 50 रुपीस তোমার তো রেডি হইছে না নাই আহিল হয় রেডি হইছে পুরা সো ओरैहाय दङ नै मा होनो बिदिखौ मोनथिलाय लांला आङो नायनानैल' लादो लोगोफोर जायखिया आरो बिनि जास्ट राइट साइड जों ओरैहाय दङ बाइक राइडिं ना मा होनो बेखौलाय सिङाव हाबनानै देखायनोसै मा दं बेहाय কি কয়
হে কোনটো এইটো কি কয় এইটো হে খেলা না কিমান পৰিব টিকেট 100 টকা হা 100 টকা না চলি আছে না চলি আছে স্টার্ট হল অলরেডি রেডি दे सिङाव नायनायनि एसे नैबेजों दर जाहैबाय नैबेखौ सालायगोन गारिफ्रा नायदो मा दं गाखोनायसैसो नामा सिङाव वाव बेखौ सालायखावनो हागोन नै सालायबायबो आं गाखोथारसै नायबाय था दा सालायनानै देखायग्रोनि बेजों बाइक सालायनांगौ नै माबायदि बाइक नै रेडिखा वाव बेखौ ओरै गाखोनांगौ ओरै सालायनांगौ बाइक साखावगोन बुलेट साखावगोन रेडि 100 थाखाजों बे 1 राउन्ड गिदिंबाय थानो हागोन लोगोफोर फुर थाबाय थाबै फैदोल' एक्सप'जों लोगोसे गोबां खेला दं देग्लाय साबसिन माथ थ' नायलांबाय था हरै देखायहैनोसैलाय नैबे गोजौनि रुप बियो ओरै ओंखारबाय ओरैहाय ट्रेन दङ नै लोगोफोर ट्रेन दङ नोंथांमोननो माबायदि ट्रेनानो 100 रुपिस 50 रुपिसजोंनो गाखोनो मोनजोबगोन बे ट्रेन नैबे टिकेट काउन्टार रेडी হৈছে না নাই ৰেডি হৈছে না নাই ৰেডি হৈ আছে আজি হ'ব কেইমান পৰিব কয় টাকা পৰিব টিকেট 100 টাকা দে অল দ্য বেষ্ট